अख्रां दा स्काइनि बानजायनायाव खुंगा द'थि बुरखां दिन्थिगासे थुनफावथाय बादायलायनाया जागायसिगोन। अख्रां दा स्काई मुंनि स'सिय' कालचारेल अर्गानाइजेशननि बानजायनायाव थांनाय 5 बोसोरनिफ्रायनो जागायबोनाय खुंगा द'थि बुरखां दिन्थिगासे थुनफावथाय बादायलायनाया तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय सोरजिनि फुंखा हलनि बानगुरि गामियाव फैगौ 10 आरो 11 डिसेम्बरनिफ्राय जागायगोन। बर' हारिनि गेजेरजों हारिमुखौ अराय गोजोरै लाखिनाय थांखिजों सिगाङाव दोननानै गुबुन जायगानि बाहागो लानो फैनाय बादायारिफोरनि गेजेराव हारिमु रोंगौथिखौ मिथिलानाय, हारिमुखौ अराय गोजोरै लाखिनाय, थुनफावथाय दिन्थिनायखौ अरायबो फोथांनानै लाखिनाय आरो लाइमोनफोरखौ बिनि फारसे सांग्रांथि होनाय थांखिजों बोसोरफ्रोमबो खुंबोबाय थानाय बायदियैनो बे बोसोरावबो अख्रां दा स्काइनि बानजायनायाव द'थि बुरखां दिन्थिगासे थुनफावथाय बादायलायनायखौ खुंफुंनाय जागोन होनना मिथिहोयो अर्गानाइजेशननि गाहाय एम अख्रां बर'आ। खुलुमबाय, आं एम अख्रां बर'। जोंहा मोनसे स'सिय' कालचार अर्गानाइजेशन मोनसे दङ, अख्रां दा स्काई होननाय, आरो बे अर्गानाइजेशननि बानजायनायाव जों बोसोरफ्रोमबो बानजायबोगासिनो दङ आरोखि। बे मोनसे वान प्ले कम्पिटिशन। देग्लाय जों 10थि खेबनि थाखाय बे कम्पिटिशनखौ बानजायनो आवगायदों। फैगौ 10th and 11 डिसेम्बर साननैनि हाबाफारिजों, आरो बे बादायलायनायावनो बयखौबो बरायनो हांख्रायनो होननानै जोङो दिनै नैबे नोंथांमोनखौ लिंहरदों आङो। स' 10 and 11 डिसेम्बर गोसो गुदुं बयखौबो बे ड्रामा कम्पिटिशनाव बाहागो लाफैनो थाखाय खावलायहरबाय आं। बान्थाथ' जोंहा टटेल 7टा बान्था होयो जोङो। बेस्ट ड्रामा, सेकेन्ड बेस्ट ड्रामा, थार्ड बेस्ट ड्रामा, ओमफ्राय बेस्ट एक्टर, बेस्ट एक्ट्रिस, बेस्ट डाइरेक्टर आरो बेस्ट मिउजिशियान। जों टटेल 7टा माबायाव डिपार्टमेन्टखौनो होनोसै आङो। बे 7टा जों एवार्ड होयो आरोखि टटेल। बेवहाय बेसेबां प्राइस दङ? प्राइसआथ' फार्स्ट प्राइसआ 22,222, ओमफ्राय सेकेन्डआ 17,777 रुपिस, थार्डआ 12,222 रुपिस, ओमफ्राय बेस्ट एक्टर, बेस्ट एक्ट्रिस, बेस्ट डाइरेक्टर, बेस्ट मिउजिशियान, बे मोनब्रैयाव 4,444 रुपिस इच, माने मोनफ्रोमावबो आरोखि अलमस्ट 4,500 बिदि आरोखि। ओमफ्राय माबा दङ, सार्टिफिकेट थागोन। बे बाहागोआ बेनो, जोङो लास्ट डेट होदों 15 नभेम्बर जइन ओमफ्राय जों मोनसे जइन फिस होदों। जइन फिस होनायनि रिजनाबो बेनो, गोबाङा माने बाथ्रा फैगोन होननानै नामखौ माबा खालामो, जइन जानोसै होननानै एन्ट्रि खालामो, ओमफ्राय लास्टआव फैयालासिनो थायो। जों बेखायनो थांनाय बोसोरथामसोनिफ्राय जइन फिस मोनसे लायो आरो जोङो, जेन मानसिफोरा सिरियासलि लायो माबाखौ। ओमफ्राय 1,000 सामथिं माबाया जइन फिसा, आं बावदों। ओमफ्राय देग्लाय कम्पिटिशनाव जोङो टपिक खाना होदों, आगोलबो खाखायो जोङो, थांनायाव जेरै ड्राग्समोन, देग्लाय बड'फा। माने बड'फानि सायाव, जों बड'फानि जिउ खौरां बिदिबो नंद्राया आरोखि, बड'फानि सायाव बेस्ट जानांगोन आरोखि माबाया ड्रामाफोरा, जे बड'फा ओंखारथारनांगोन माबायाव प्लेयाव, बिदिबो नङा आरोखि। नाथाय बड'फाखौ लानानै, बड'फानि माबा मोनसे बुंनाय बाथ्राखौ लानानै आगोल जायफोर एडभाइस होलांदों बा हारिखौ लानानै माबा मोनसे सिमां नुलांदों, बेफोरखौ लानानै आरो जायखिजाया बे माने जास्ट बड'फानि सायाव डिसकासन मोनसे जाबाय थानांगौ, जाखायो जोंनि गेजेराव। स्टिल बेनि उनावबो जुदि जों ड्रामाफोरावबो बेफोरखौ लानानै मोनसे डिसकासन जाबाय थायो, मोनसे मोजां आबहावा सोरजिगोन, मानसिफोरा डिसकासन खालामनायनि, आरो भिजुवेल आर्ट्स मोनसे नुनानै जि बुजियो बेखौ फरायनानै बुजिनायनि सायाव बांसिन माबा खालामो। दा जोंनाथ' बयबो फरायनोबो रोङा, दा बेखौ जुदि नुयो अब्ला बे जोंनि लेखा रोङिफोरनिबो खर'आव, गोसो गोरबोआव बे हाबगोन आरोखि। बेनो जोङो बयखौबो जों वेलकाम खालामो, खिन्थु इजिएस्ट वेया जाहैबाय जोंहा कलेजफोराव जिहेतु दाना BLS थायो, एबसु थायो, आरो बायदि बायदि माबा माबि आफाद थाखायो। स' जोङो मेइनलि कलेजफोरखौ जों इनभाइट खालामो, आरो सोरबा क्लाब दङ, क्लाबखौबो जों इनभाइट खालामो, सोरबा गामि आफाद दङ, गामि आफादखौ जोङो इनभाइट खालामो। जोंनि थांखिया बेनो, मोनसे ड्रामानि मोनसे परिबेस थानांगौ जोंनि गेजेराव। आरो जिहेतु कलेजफोरा इजिएस्ट मोनसे माबायाव थाखायो, बिसोर मोनसे गेदार जाना थाखायो, इउनिटि मोनसे थाखायोना, थ' जों बिथांमोनखौ फार्स्टआवनो ट्राइ खालामग्रोयो, ओमफ्राय जों बयखौबो वेलकाम खालामो। बेनो माबायाथ' जों बेखौ नाजाबोगासिनो दङ, 6थि बोसोर देग्लाय जों एसे गाजा गोमजायै खुंनो सानदों। थांनाय समफोरावबो बिदिनो सापर्ट लानानै खालामगासिनो रायजोनिनो, आरो जोङो मोनसे आबहावा सोरजिनोसो ट्राइ खालामगासिनो दा, मोनसे इउनिटिनि, पिसनि, जोंनि मानसिफोरनि गेजेराव जेन मोनसे
प्लेटफर्म मोनो नट अनलि फर ड्रामा जेन सावरायनो मोनो दा जेरै जोंहा जों हमना ला बबेबा राङाफारानिफ्राय कलेज फैबाय राङाफारानि कलेज फैबायनो गसाइगावनि कलेज फैबाय कलेजनि फैबायनो थ' बेयाव फैनानै जेन मोनसे जोङो एक्सचेन्ज खालामलायनाय जोंनि आइडियाफोर जेन जों फ्रेन्डशिप बानायनो हायो जेन जोंनि साननाय हनायखौ जों एसे एक्सप्रेस खालामलायनानै बेखौ नेक्स्ट लेभेलाव माबाफोर लांनो हायो नामा स' जों बेखौ ट्राइ खालामदों आरो जों बेखौनो रायजो राजानिफ्राय बा बयनिबोफ्राय बर'नि जेसेबां दङ आरो दैदेनगिरि जा थुनलाइयारि दैदेनगिरि जा नों फरायसा दैदेनगिरि जा बा पलिटिसियान जा जायखिजाया एक्टिभिस्ट जों बयखौबो वेलकाम खालामदों बयबो जेन फैयो